बर' हारिनि फारसे जोंनि जि माहारिबादनि सान्थौ सानस्रि, बड'फानि जि मास्टारेज आरो जोंनि आल्टिमेट जि गल, लोगोसे माहारिनि फारसे साफ्रोमबो जातियताबादि सिन्थानि जि मोनसे कमिटमेन्ट आरो हाबा मावनाय, बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि आगुनि जिखिनि बर' माहारियारि आफादफोरनि जायफोर दैदेनगिरि बिबानगिरिफोर दङमोन आरो आथिखालनि एबसुनि बारग' मावथि बिबानगिरि, बर' थुनलाइ आफादनि आगुनि एक्स BLT, x NDFB, x volunteer force आरो जिखिनि माहारियारि आफादनि आथिखालनि आरो वेल उइसारफोर दङ, मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंहरनानै बड' लिडारशिप कनक्लेभ, बर' दैदेनगिरिफोरनि मोनसे जुथुम, बेबायदि मोनसे जोङो गुवार आरो माने गेबेङै जोङो सावरायलायनायनि मोनसे प्लेटफर्म बानायदों। आरो बेयाव गुबै आयदाया जाबाय, माहारि मोनसेखौ गेरेमसाहै जौगाहोनांगौब्ला, मास्टार रेसनि जि मोनसे आल्टिमेट थांखिसिम जों सहैनांगौब्ला, खेबसे, खेबनै, खेबथाम एकर्डनि उनाव दिनैनि जि परिबेसाव जों सफैबाय, जातियताबादि सिन्थाजों जायफोरा दिनै गोलाव सम संग्रामखौ नेतृत्व होबाय आरो गुबुन गुबुन फोथाराव खामानि मावनानै दङ, जोङो बयबो खौसे जानानै माहारिनि सार्थआव जोङो ज'है इउनाइटेडलि हाबा मावफुंलांनांगौनि माने मोनसे परिकल्पना खालामनांगौ दङ। बे बाथ्राखौ रियेलाइज खालामनानै जों बयबो ज' जादों। आरो बे बेलायाव राजनैतिक आरो संबिधानिक जोंनि जि अधिकार, जि मोनसे सेल्फ अट'नमि, बिटिआर आरो बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जि जि काउन्सिलाव बर'फ्रा रायजो जानानै दङ, बे बिथिंनि पलिटिकेल आरो कनस्टिटिउसनेल जिखिनि जोंनि राइट्स दङ, जोंनि लेन्ड राइटनि बाथ्रायानो होन, जोंनि पलिटिकेल सेफगार्डनि बाथ्रायानो होन आरो जोंनि जि संबिधानिक जि अधिकार आरो मर्यादा मोननांगौ, बे बिथिंखौ जोङो गोख्रोङै आरो खोब गोसो होनानै मावफुंनानै जों रैखाथि होलांनांगोन। होमबासो हारिनि थामोनथा रैखाथिया मजबुत जागोन। दा बेखायनो बयनिबो आपिल, बयजोंबो खेबसे लोगो मोनलायनाय, बयनिबो जोङो अपिनियन, बिथांमोननि सुबुरुनखौ जों खोनासंदों। गोबांनियाव सोंलु दङ जौगानायखौ लानानै, माखासे बिथांमोननि मोननाय मोनै आरो माखासेनियाव माहारिबादखौ लानानै हारि मुजे जिखिनि बिथांमोननि हाबा मावबोनाय आरो दिनैसिमबो स्पिरिटआ जोबाखै, आरोबाव लामा हान्थिबावलांनांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि आपिला जाबाय, जाय बिथांमोना 30-40 बोसोराव संग्रामाव दङमोन, सोमावसारनायाव दङमोन, बिथांमोनानो दिनैनि स्कुल, कलेज, इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय बे जेनेरेसनखौ गाइड खालामनानै जातियताबादि कमिटमेन्ट आरो जि जोंनि माहारिनि दानांगौनि जिखिनि बिबान रल, बेखौ इयुन जोलैया लालांनो थाखाय फोरोंनांगौ। नङाब्ला दिनैनि जोलैखौ जों जुदि फोरोंनो हायाब्ला फैबाय थानाय 50 100 बोसोराव बर' हारि दानांगौ बा नेतृत्व होनांगौ, जेब्ला सोमावसारनांगौ, सोमावसारनायनि हाबाफारि, जेला गोजोन आरो सान्तिनि बाथ्रा रायलायनांगौ, समाज फोसाबनायनि बाथ्रा रायलायनांगौ, बे बिथिंखौ जोङो दैदेननांगौ, मालाबा नङा मालाबा आंखाल नुजागोन बायदि जों नुदों। दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ जोङो आबुङै आरो फुराङै जों फोरमायबाय। एकर्ड इमप्लिमेन्टेसना सोलिगासिनो, गामि सोसननायनि खामानिया सोलिगासिनो, खिन्थु एकर्ड इमप्लिमेन्टेसना स्ल' जादों। बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों, सरकारखौबो बुंदों, भारत सरकार, आसाम सरकार। आरो बे बेलायाव जों बुंदों जे 24नि सिगां मेक्सिमाम जुदि एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जानो हागौ। बे खोथाखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनो क्लियार काट जोङो बुंदों। आरो बयबो रायजो राजाया एकमत, हारिनि सार्थआव बिथांमोना बारसोमनो थाखाय दिनै रेडि आरो बर' हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिथांमोना कमिटेड, बे खोथाखौ फोरमायदों। गोजोन्थों। नोंथां, पर्बतझरायाव मोनसे जारिमिनारि जायगा, नाथाय बे पर्बतझरा दासिम गोग्लैसोनानै दं, मा बुंनो सानो? पर्बत जराया मोनसे जारिमिनारि जायगा। गिबि बाथ्राया जाहैबाय, उदांस्रिनि सिगां आरो उदांस्रिनि समसिम बेयाव गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि जि मोनसे बर' हारि फोसाबनाय, समाज आरो हारि दानायनि फारसे बा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि फारसे बिनि जि सांग्रांथि लाबोनाय आरो बिनि जि हाबा मावनाय, बेखौ जोङो अराय मान मर्यादानि गेजेरजों बिनि बिहोमाखौ फोथांना लाखिनांगोन आरो बिनि आदर्शजों हाबा मावलांनांगोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे पर्बत जरानि बासबारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे सुबुं गौमा जादोंमोन, बेयाव जथुम्मा जादोंमोन आरो आलादा रायजो बड'लेण्डनि जि दाबि, बियो गोबारसिनै आरो गोख्रोंसिनै आवाज दैखांजादोंमोन। आरो बेखायनो दिनै पर्बत जरा साब डिभिजना रड कमिउनिकेसनानो जा, इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टआनो जा, बिएसि सुक्ति, बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्तिनि उनाव। जेरैबायदि जौगानांगौमोन बे जौगानाया नांगौ बादि जायाखै, बबेबा नङा बबेबा एसे थालांदों आरो रायजो राजा गोरों गोराफ्रा एसे डिसक्रिमिनेसन फिल खालामदों। दा बेखायनो आङो खावलायो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ, आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ, जिखिनि माने सरकारनि आसनि आरो जिखिनि स्ल'गान, बे स्ल'गान आरो एजेन्डायाव पलिसियाव पर्बतजरा साब डिभिजना जाहाथे खुनु कारनाव थालाङा, बेखौ जौगानायनि थाखाय स्पेसियेल इनिसियेटिभ लानांगौ होननानै जोंनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं दाबि दैखाङो। गोजोन्थों। 6.3 दफाया दासिम मावफुंजायाखै, मा बुंगोन? 6.3नि थाखाय बिटिआर काउन्सिल, आसाम सरकारा मावगासिनो दङ। आरो आं दहायनो बुंदों जे जोंनि खामानि मावनाया एकर्ड इमप्लिमेन्टेसना डिले जादों आरो सरकारनि माखासे मेकानिजिमाव बेखौ बिथांमोना डिले खालामदों। बेखायनो जों बुंदों जे 10था कलेजनि जे माने प्रभिन्सियेलाइजेसन, बे खोब गोख्रै जानांगौ। बिनि उनाव high school, higher secondary, ME, LP बे जानांगौ। आरो बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्थ्रिखौ जोङो थांनाय समाव जोंनि सावरायनायाव बर' थुनलाइ आफाद आरो एबसु जोङो स्पस्थ'यै बुंदों जे सिंगोल टिचाराव एपइन्टमेन्ट होनाय, जिर' टिचाराव एपइन्टमेन्ट होनाय, मार्जारखौ बन्द' खालामनाय आरो लोगोसे बर' मिडियाम स्कुलाव टेट एपइन्टमेन्ट, आसामावनो जा बिटिआरावनो जा टेट पास जानाय गोबां स्टुडेन्ट दङ, बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनाखै, नेनानै दङ, आसाबादि खोब गोसो होनानै नेनानै दङ। बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ गोख्रै खालामना होनांगौ, बे जोंनि दाबि। Thank you, sir.